ओइ सना जोंहानाव फै यस दान थांगासिनो बबाव होनदो ट्यून को कॉपी करने के लिए स्टार दबाएं हाफालै रिचार्ज खतम जोब्बाय आंलाय माथो खालामनांगौ मा खालामनो सोनोसैब्रा हरदोलै मानसिया मानि टेनसन बेहा फैसा मानसिया न'खरखौ सलायनो हाया जादों बेहा सामफ्रोम फैसानि दावराव न'खरखौ मा गारि बायदि सलायबाय थानोब्रा न'खरा न'खर दल'द थाबाय थागोन हरदो खेंख्रास बुंलै बे साला खर' गुदुब खालामनो फैसाला उनाव बोरै बेथनखौ नोंनि सम्पतिया बे आबौनि गोजासोलै हायाबा आबौनि बारियाबा आबौनि गयाबा आबौनि मोसौ गारियाबा आबौनि गासिबो आबौनि मा सोरजिनो मा लाबोनो हाखो नोंलाय गोदो जे दाबो बिदिनो आइखौल'सो लाबोनो हादों नोङो मा लाबोनो हादों बे गुफा बर'द्राय बुंथारबाय Oh no! होद मा खालामबावनोब्रा जारलालै अबसे बिफा बोरायनाव बेसे बिबावनो आंबो माबा मोनसे खालामनांसिगोनलै जानांगौला नङाब्ला आंबो उनाव फिसालाफोरसो जावजागोन जेखियानो जा बे खेबसेखौ द्रामा खालामनानैबो इउथुबहैबावनोसैलां बाबुआ आंनियावबो फैसा बिदोंमोनहाय बिफा हरासै होनबा बाबा बे सुवाद गथ'आ आंनि मेलेमखौ गोदौ होसिगोनलै बे पापा देना पापा अब मेरे लिए मेरे खातिर के लिए मेरे प्यार के लिए देना पापा देना नाय आफा जों जेरै मोसौ बोरमाखौ फेदेरनानै आदार होनानै फाननानै मोजां खामानियाव बाहायो थिग बेबायदिनो आंनि मबाइलखौ आं आदार होनानै मोजां खामानियाव बाहायगोन पापा मोजां खामानियाव बाहायगोन I promise पापा अभार एक्टिंसो खालामफ्लांबाय नामा आंलाय बहुद चालाक बेटा नोङो बै पाबजिना पेपार खेला गेलेना मोननाय फैसा गैया होनबा बेजों सोनाला इनसाल एटिएम को नायनो मा जायो एटिएम हरनो हाया एटिएमल' नायनोनो सिगां नाम्बारखौ हराबानोथ' जागोन ना फिसाखौ खर' गाज्रि खालामसिगोन बियो बेखौनाबो गथ' गोरलै बायदि सानना लादों नोङो बै फुथ्ला दिन्थिना उन्दुनाय बायदि मोनदों बै खरसा दं फैथां जि जानो मोनदों नोंनिफ्राय जाजोबगोन गासिबो साला गोदोनिफ्रायनो नोङो खिबु सेरथेखा न' एटिएमआ हा मानोथो नांगौ एटिएमखौलाय माबा स्टेट बेंकनि एटिएम आरो सेन्ट्रेल बेंकनि एटिएमजों एखे नंगौना नङा होननानै नायनो नागिरदोंमोन आं बेखौनो फाग्ला बायदि बिनांगौ जाबाय गोदाव सोरावनो मानि मेसेज फैलायखोब्रा बे मेसेजफोराबो बबे गुदुंजों फैबाय थायोब्रा होथेना दोनगौमोनलां
हा एकाउन्टनिफ्राय फैसा दानजालांबाय हट बिलाय माथो आफानसो मबाइल नायनोलां मबाइल दांनो होआ बियो मा नायबाय थायो नायनोलां सल'खौना मोजांसो आंनोबो बिराद माथो गेलारियावबो सिख्लाफोरनि फट' गोजासोलै बिदिसो बियो मा मोनदों बेयाव ओइ मोफौ मावजिया माबा लानजाया सोर दांनो नोंखौ मबाइल सरि बाबा सरि टाइम नायदों बाबा टाइम नायनो बै मा बे माबा स्टाइलनि जेरैबायदि नायदों जेन मिया कालिफानि सरि आदत जाया गैया बुं गेलारियाव माबायदिफोर दं आइनो खिथानांगौ गुगल सार्च हिस्ट'रिखौ आइनो खिथानांगौ नाङा बाबा नाङा आइनो मालाबा खोथानाङा आं नोंनो मा नांगौ बेखौ नांगौ बाइक नांगौ बाबा बाइक डिसलार नांगौ डिसलार हिनजाव नांगौ हिनजाव नाङा दे नाङा बेखौ नांथ'आ दे ना उनाव थेवबो एक्टर ना दे आइनो दे सॉरी पापा ऑलरेडी हमला होने वाला है पीछे देख हाँ Hey, look for my neighbor subscribe, like, और बेल आइकन को बटन दबाइले बुझान बुझ्दै बा शेयर